Hallelujah, praise the Lord. गिबिथारावनो जोंनि सोरगोआव थानाय बिफा इसोर, जेब्लायबो जोंखौ सान्थि आरो गोजोननायजों बेंनानै लाग्रा, दैदेनग्रा प्रभु जिसुखौ हामबाय होनदों इसोरा बे समखौ होनायनि थाखाय। आरो लोगोसेनो आंनि आंगो लोगो लोगोरिफोर, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयखौबो बे समाव आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलनिफ्राय welcome खालामबाय आरो बयनोबो गोजोननायखौ बावहरग्रोबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आङो बे समाव इसोरनि राव बुंनो थाखाय मोनसे टपिक लानानै फैदों। बेनो जाबाय, जौआ मानसिनो नंखाय गोहो बोलो होयो। आं बेखौ लानानै फंनैसो इसोरनि राव बुंनो थाखाय फैबाय। नोंगौ अनलायग्रा लोगोफोर, जों गोबां सुबुंफ्रा दिनै जौ लोङो। जों गोबां सुबुंफ्रा दिनै जौ लोंनानै गावनि न'खरफोरखौ जोबस्रांनाय फारसे लानानै थांबाय। जों गोबां सुबुंफ्रा दिनै जौ लोंनानै गावनि रोहो रोहो थाखानाय साय सम्पथिफोरखौ फानग्लुंनानै नस्थ' खालामना लाबाय। जों गोबां सुबुंफ्रा दिनै जौ लोंनानै गावनि समायना रमायना देहाफोरखौ नस्थ' खालामना लाबाय, बेमारि खालामनानै नोरजिया खालामनानै लाबाय जौ लोंनानै। आरो गोबां सुबुंफ्रा जौ लोंनानै आस' खान्दा दिनै गावनि जिउखौ मा फोथैनानै लाबाय। नाथाय मानसिया जौखौ मानो लोङो? जौ लोंनायनि गुबै उद्देस्स'आ मा? खायसेया सानो माबा मोनसे समस्याखौ, माबा मोनसे टेनसनखौ गोजान खालामनो थाखाय जौ लोङो। सोरबायाबा रंजानो थाखाय जौ लोङो, खुसिनि थाखाय जौ लोङो ना अनलायग्रा लोगोफोर। नाथाय जौआ मानसिनो नंखाय गोहो बोलो होयो। जौआ मानसिनि न'खरखौ जोबस्रांनाय फारसे लाङो। मानसिया जौ लोंबा दुगा जायो। मानसिया जौ लोंब्ला गावखौ बोलोग्रा साननानै लायो। मानसिया जौ लोंब्ला गावखौ मा गियानि खालामनानै लायो। नाथाय जौआ नोंथांनो माब्लाबाबो मोजां गियान होनो हाया। नोंथांनि थाखानाय मोजां गियानफ्राबो जौ लोंब्ला बियो गोमालाङो आरो जौ लोंब्ला नोंथाङा मुरख'नि खामानिफोरखौसो मावो। अनलायग्रा लोगोफोर, बेनिखायनो इसोरनि बोसोना बुंदों, बोसोन बिजाबनि 20 बालाब से सिरियाव इसोरनि बोसोना बुंदों, जौआ नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मुरख' जाहोयो। लोंग्लुंनाया मुरख'निसो खामानि। अनलायग्रा लोगोफोर, जोङो बोसोन बिजाबाव इसोरनि बोसोना मा बुंदों जों मोननो हाबाय। जौआ मानसिनो नंखाय गोहो बोलो होयो। जौआ मानसिखौ थगायो। जौआ मानसिखौ नस्थ' जानायजों, जोबस्रांनायजों बियो बोदलाङो। जोङो जेब्ला जौ लोङो, गावखौ गियानि सानना लायो। जेब्ला जों जौ लोङो, गावखौ बोलोग्रा खालामनानै लायो। नाथाय बे नङा। नोंथाङा जेब्ला जौ लोङो, नोंथांनि थाखानाय मोजां गियानफ्रा गोमालाङो। जेब्ला नों जौ लोङो, अब्ला नोंनि बोलोग्रा देहायाबो दुरबल जायो। जेब्ला नों जौ लोङो, नोंनि थाखानाय नोंनि साय सम्पथिफ्रा जोबस्रांलाङो। नोंनि समायना महरफ्रा सेहेरा गैया जायो। बांद्राय जौ लोङोब्ला, बांद्राय फेदुवा जायोब्ला। नों लामा सामा गोग्लैनानै थायो, नोंनि मान सनमाना नस्थ' जायो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आरो जौआ मानसिखौ बेमारि खालामो, सै होयो, भुगि होयो आरो मानसिया मा मुरख'नि खामानि मावो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बोसोन बिजाब 23 बालाबनि 29 सिरिनिफ्राय लानानै 30 सिरिसिम जों नायब्ला नुनो हायो, बहाय जौ फेग्राफोरखौ मा बुंदों। जों बाइबेल पदखौ नायनि। बाहाय बुंदों, सोर दाहा खालामो, सोर सैनाङो, सोर थोआ थोआ खालामो, सोर दाय गैयाजासे खुनि खालामजायो, सोरनि मेगनफ्रा जाखर जाखर जायो, जायफ्रा जौ लोंबायो आरो जायफ्रा मस्ला गलायनाय जौखौ नागिरबायो। जौआ गोजाथारब्लाबो, खुरियाव जोंख्लाबलायनायब्लाबो आरो लोंनायाव गोथाव मोनहाबलायनायब्लाबो नोङो जौखौ दालुबै। अनलायग्रा लोगोफोर, इसोरनि बोसोना बुंदों, जौआ जेसेबांखि समायना रमायना जायाथों, जौआ जेसेबांखि जोंख्लाब माख्लाब जायाथों, जों बे जौनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। जों जुदि जौ फेदुवा जायोब्ला, जों जौ लोंग्रा जायोब्ला, जोंनि मेगनफ्रा जाखर जाखर जायो। जोङो दाय गैयाब्लाबो जोङो सौदुबायनानै जोङो खुनि जायो। जोङो दाय गैयाब्लाबो जोङो सैनाङो, जों दुखुआव जोङो भुगिनांगौ जायो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेनिखायनो जोङो जौनिफ्राय जेब्लायबो गोजानाव थानांगौ। बोसोन बिजाब 23 बालाब 20 सिरियाव बुंदों, बेनिखायनो बांद्राय जौ लोंग्रा आरो जासुला मानसिजों लोगो दाजा। जौ फेग्रा आरो जासुलाफ्रा हावरिया जालांगोन। नोङो जानाय आरो उन्दुनायल' खालामब्ला गोख्रैनो नोङो सिस्रि फेरलेब गाननांगोन। अनलायग्रा लोगोफोर, नाय इसोरनि बोसोना मा बुंदों। बांद्राय जौ लोंग्रा, जासुला, फेदुवा सुबुंफोरजों लोगो दाजा। बेबायदि जासुला, जौ फेदुवा मानसिफोरजों, अलसिया मानसिफोरजों नों लोगो जायोब्ला नोङो मा जौ लोंग्रा जागोन, नोङो अलसिया जागोन, नों जासुला फेदुवा नों जागोन। बेनिखायनो बेबायदि जासुला, जौ फाग्ला, जौ फेदुवा मानसिफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। आरो जों जेब्लायबो जौ लोङोब्ला, जों फेदुवा जायोब्ला जोंनि न'खरफ्रा जोबस्रांगोन, नस्थ' जागोन, धंख' जागोन। जों जुदि दिनै जौल' लोंबाय थानानै लामा सामा जुदि जों गोग्लैनानै थायोब्ला जोंनि गियानफ्रा, जोंनि मान सनमानफ्रा गोमालांगोन। आरो जों जुदि अगियान जायोब्ला जोङो जोंनि न'खरफोरखौ माबोरै दैदेनगोन? जोंनि फिसाफोरखौ जों मा बोसोन होगोन? जों जुदि जौ लोंनानै लामा सामा गोग्लैनानै थायोब्ला जोंनि फिसाफोरखौ जों मा बोसोन होनो हानाय? जोंनि फिसाफोरखौ जों बबे लामाजों दैदेननाय? अनलायग्रा बिदा फंबायफोर, जौआ मानसिनो माब्लाबाबो मोजां गियान होनो हाया। जौआ नंखाय, जौआ थगायसुला, जौआ माब्लाबाबो मानसिनो गोहो बोलो होनो हाया। बेनिखायनो बे जौखौ जों जेब्लायबो जोगारनांगौ। फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों जुदि सोरबाया जौनि फुख्रियाव गब'नानै दङब्ला, सोरबाया जुदि जेब्लायबो जौजोंनो गादै लायोब्ला, जों बे जौनिफ्राय जों गोजानाव थानि। जौआ नोंथांनि जिबनाव गोजोननाय होनो हाया। जौआ नोंथांनो सान्थि होनो हाया। जौआ नोंथांनि समस्याखौ समाधान खालामनो हाया। जौआ नोंथांखौ फोथैगोन। जौआ नोंथांखौ धंख' खालामगोन। जौआ नोंथांनि मान सनमान गासैखौबो जागोन। बेनिखायनो नोंथाङा जुदि जौनि फुख्रियाव गोग्लैनानै दङब्ला, नोंथाङा जुदि दिनै जौजोंनो आन्दायनानै दङब्ला, नोंथाङा जुदि जौजोंनो दिनै दैदेनजादोंब्ला, बेखौ नोंथाङा जोगारनानै फै। नोंथाङा इसोरखौ गोसोखां। इसोरनि अननायखौ नोंथाङा गोसोखां। अब्लानो नोंथाङा बे गाज्रि लोंनायफोरनिफ्राय, गाज्रि जानायफोरनिफ्राय नोङो गोजान जानो हागोन। फै अनलायग्रा लोगोफोर, नोंखौ दिनै इसोरा अनदों, नोंखौ दिनै इसोरा लेंदों। नोंथांनि जिबनाव सान्थि होनो थाखाय, नोंथांनि न'खराव गोजोननाय होनो थाखाय, नोंथांनो समायना महर मुस्रि होनो थाखाय। बेनिखायनो बेबायदि गाज्रि जानाय मुवाफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ आरो जोंनि न'खरफ्रा सान्थि आरो गोजोननायजों लुखांजानांगौ। Praise the Lord. अनलायग्रा लोगोफोर, आं बेखिनि इसोरनि बोसोनखौ बुंबाय। बे बुंनायनि सायाव इसोरा बोर होथों आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो जिबनाव इसोरनि मोजांथार बोरा गोग्लैथों। Praise the Lord. हामबायसै।